फैनानै नुफैबाय बावहाय दिनै बे ओनसोलावनि मिथिङाव कच राजबंशी रायजो राजाफोर मुस्लिम रायजो राजाफोर आदिबासि रायजो राजाफ्रा दिनै बे मेलाव लैहोर लैहोर फैनानै बिथांमोना जगदान खालामदों। नोंथांमोना नुदों जे खुनु गिनाय मोखाङाव सोमखे गोसोम बेबायदि गैया। बिसोरो मिथिगौ जे बावहाय इउपिपिएलनि बिजाथियासो देरहागोन। बे ओनसोला सिगां सिदलिमोन। आङो खुब खम सम खामानि मावनो खाबु मोनदों जेब्ला आसामनि सरकारा बुंदों जे गोदान समस्थियाव खामानि मावनो हासिगोन होननानै लोगो लोगोनो आङो सालाकाटिनि स्कुलखौ आङो बिल्डिं ग्रेन्ड होदों। सालाकाटियाव दा हौवासा आरो हिन्जावसाफोरनि हस्टेल लुगासिनो दङ। कालिफुख्रियाव हस्टेल गंनै लुगासिनो दङ। बे ओनसोलनि सुतारपारानि लामाखौ आं खालामना होदों। कालिफुख्रि आरो सालाकाटि थांनाय जे लामा फाहामथायनि थाखाय सेंसन होनाय जाबाय, टेन्डारबो जाबाय। फुकागावनि लामाखौ फोसाबनो थाखाय होनाय जाबाय, टेन्डारबो जाखांबाय। दा इलेक्सन जोबनाय लोगो लोगो मावगोन, मानोना बे कड अफ कन्डाक्टआव मावनो मोना। बालाजान तिनालि कालिफुख्रि बासुगाव थांनाय जे लामा, बे लामाखौ आं आसाम माला होदोंमोन। बासुगाव माने ब्रिज जासिगौमोन, नाथाय बिपिएफआ सरकार दानाय लोगो लोगो 8 तारिख नभेम्बराव होखानाय जे फोसावखानाय जि टेन्डार, बे टेन्डारखौ केन्सेल खालामनानै चिपकाय महामाया लामायाव बिथांमोना लांबाय। ओंखायनो कालिफुख्रिनि रायजो राजाफ्रा पार्टि बासियाजासे बिथांमोना कालिफुख्रियाव धरना होदोंमोन। खौरां बिजोङाव बाथ्रा बुंदों, चिफ मिनिस्टारखौ खावलायदों। जरायगावनि मिटिङाव फैबा चिफ मिनिस्टारा लरेन्स इस्लारि एमएलए होनाय बायदि जे लामा बालाजान तिनालि कालिफुख्रि बासुगाव थांनाय लामा, बेखौ सेंसन होनाय जाबाय होननानै बिथाङा फोसावदोंमोन। बिसमुरि टु सरलपारा थांनायखौ फोसावदोंमोन। दा बिसमुरि सरलपारा लामाया मावगासिनो दङ। नैबेबो मावजागौमोन, नाथाय बिपिएफआ बे ओनसोलाव कच राजबंशीनि भट मोनाखै होननानै बिथांमोना बेखौ दानदों। दा ओंखायनो खुद्रि सारदों। दिनै अरुण'दय दानदों। अरुण'दय दाननायनि थाखाय रायजो राजाफ्रा खुद्रि सारदों। आरो बिदिजों दिनै बे ओनसोलाव जों बांसिन भट मोनगोन। आगोल सिदलिमोन, ना दा क'क्राझार जाबाय। गोदो सिदलि समाव बिथांमोना मालाबा काजलगाव, मालाबा धालिगाव, मालाबा बेंटल, मालाबा थुक्राझार गोजान गोजान जायगायाव एमएलएखौ लोगो हमहैनांगौमोन। दिनै खाथियावनो बिथांमोना सासे एमएलए मोनसिगोनखाय आरोबाव बांसिन बिस्रा गोसो गुदुं जादों। सिउलि महिलारिनाव बोरै थांनो होनदों रायजो राजाफ्रा। बेनो शिबनि हिनजाव, शिबानो एपइन्टमेन्ट होखाया रायजो राजाफोरखौ लोगो हमा, गेटखौनो खेवना होआ। आरो बे न'आवनो जुदि सासे एमएलए थाबावबा माबोरै जानो हागौ। बिथांमोना ओंखायनो गिदों। ओंखायनो दिनै बिथांमोना भट होनो रावबो राजि नङा रायजो राजाफ्रा। जोंनि पार्टियाथ' पार्टि दंखायो। आरो साधारन रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोना थांखि लादों जे जों बेबायदि भट होआ। जायखौ थांबा सब समाय लोगो मोनो। मानोना सिउलि महिलारिया बुंदों सप्तायाव आं खनसे रायजो राजाफोरखौ लोगो हमगोन। सप्तायावसो खनसे लोगो हमोबा बाखि 6 दिननि जेंनाखौ सोर सुस्रांनो। दा बिनिखायनो बिथांमोना गिख्रंदों। आरो बिथांमोना बुंदों जों बेबायदिनो भट होआ, जों नोंनो भट होगोन होननानै रायजो राजाफ्रा ओंखारदों। जेराव थाङो बर'फ्राथ' जोंना बांसिनखा। आरो दिनै कच राजबंशी, आदिबासि, दिनै मुस्लिम बिदा फंबायफ्राबो दिनै जोंनि इउपिपिएलनोनो भट होनो बिथांमोना थांखि लानानै दङ। रायजोनि एजेन्डा बिथाङा जेबो बेबायदि आगे फिसे माने जेबो आफादफ्राव थानानै खामानि मावबोआखै। जायनि थाखाय बाथ्राफोरखौ बिथाङा बुजिनोनो हाया। सासे एमएलएहा मोनसे थांखि थानांगौ। गाव देरहाबा मा खालामगोन। आङो बुंदों आंनि जे समस्ति, बे समस्तियाव आगोलबो बुंदों आङो नेशनेल हाइवेनि साहा आरो खोलाहा आं नायै नायै माने बोखावनानै आं खामानि मावगोन। दिनै बे ओनसोलाव नोंथांमोना नुदों बावहाय लामा सामानि गोनांथि दङ। तिनालि बासुगाव थांग्रा लामाखौ बानायनांगौ। मानोना बे कालिफुख्रि ओनसोलनि स्टुडेन्टफ्रा बिसोरो माने बासुगाव कलेजाव फरायो। बासुगावनि फरायसाफ्रा इउनिभारसिटियाव आरो दिनै मेडिकेल कलेजाव फैनो थाखाय सर्टकाट मोनसे लामा, बे लामाखौ आं बानायनायगोन। बे ओनसोलाव कलेज गैया। आं बुंदों बे ओनसोलाव कलेज गंसे गायसननांगौ। हायार सेकेन्डारि गैया, हायार सेकेन्डारि गायसननांगौ। सावस्रिनि थाखाय बिफाना गैयामोन। दिनै आङो सालाकाटिखौ 30 बेडेड खालामबाय। कुरसाकाटियाव हस्पिटाल दं, धोरोमपुराव हस्टेल दं, निउ बासबारियाव हस्टेल दङ। बेबायदिनो गंबा फिसा फिसा हस्पिटाल आरो सालाकाटिखौ 30 बेडेड हस्पिटाल खालामनानै होनाय जाबाय। दा बिनिखायनो आंहा बेबायदि एजेन्डा दं जे एजेन्डाफ्रा ओनसोलनि लाब जागोन। बावहाय जों इन्डास्ट्रि लाबोगोन, जे इन्डास्ट्रिजों बेखार लाइमोनफ्रा खामानि मावनो हागोन। दिनै धलमारायाव थानाय जिथु प्लाइस, बेखौ इउज खालामनानै दिनै सिमेन्ट फेक्टरि बानायनो हायो। गुबुन गुबुनावसो होयोबा जों बाहाय मोनसे सिमेन्ट फेक्टरि लिंबोनो हायो, जे जोंनि गोबां लाइमोनफ्रा बेखार जेंनाफ्रा सुस्रांजागोन। दा बेबायदि आंहा मोनसे मिशन आरो भिजन दङ। आं देरहानायनि उनाव बेखौ खामानिखौ मावफुंगोन।